खुलुमबाय दिनै 31 जानुवारि 2025 शुक्रबार आसाम आरो बांलादेश बर्डार बारनानै आसामाव हाबफैनाय साथाम बांलादेशीफोरखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि गेजेराव सासे आइजो बांलादेशीबो दंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय हुबा एस, मिथुन एस आरो पिंकी मल्ला। आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बुंनाय बायदिब्ला पाकिस्तानी IS बांलादेशनिफ्राय लोगो लानानै आसामाव उदखारि आफाद जोनोम खालामनो थाखाय थांखि लादों होननानै अजद दैखांदों। आसाम पुलिसा शिबसागरनि बिहुबर साहा बागाननि बासबारि ओनसोलाव थरथाम मैदेर दाथायजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे फलानखौ एरेस्ट खालामदों आरो बेनि सिगांबो नगाव जिल्लायाव माखासे फलानफोरा मैहुर खालामनायनि थाखाय हमजादोंमोन। हमजानाय फलानफोरनि मुङा जाबाय अमर हानचे, महेन्द्र बरग्रां आरो प्रवीण सांमा। प्रयागराज UPआव जानाय महाकुम्भ मेलायाव थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 30 जाहैबाय आरो गोबां सुबुङा बे मेलायाव जोखोम जादों। बे मेलायाव खारला खारसि आरो नारालासि जानायाव थैदों आरो माखासेया गोमादों। बे महाकुम्भ मेलाया 144 बोसोरनि उनाव जायो आरो बे मेलाखौ जायफोर सुबुंफोरा बाहागो लाहैनो मोनो बिसोरखौ भाग्यवान होननानै बुंनाय जायो। BTC सरकारनि IPR बिफाननि बानजायनायाव क'क्राझाराव खुंफुंजानाय BTC आरो 6 शिड्युल काउन्सिल ओनसोलनि खौरांगिरिफोरखौ लानानै जथुमा खुंनायाव खौरांगिरिफ्रा बेलासिनि 3 बाजि जाब्लाबो ओंखाम मोनजायाखै। जथुमाखौ सामलायनाय सरकारि मानसिफोरा गैलु खालामदों, बेनिखायनो समायाव ओंखाम मोनजायाखै आरो बेखौ लानानै खौरांगिरिफोरा गोख्रों बिजाथि फोरमायदों। ইয়াতে আপোনালোকে চাব যে গাহৰিৰ পৰা আৰম্ভ কৰি অন্য আৰু কিবা কিবি, গতিকে চৰকাৰে যেতিয়া যেনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰামটো লয় এই ক্ষেত্ৰত পূৰ্বতে তেনেকুৱা ধৰণৰ হৈছিল। এইটো বিভিন্ন সময়ত প্ৰতিবাদ হৈছিল, প্ৰতিবাদ হোৱাৰ পিছত বন্ধ হৈছিল, কিন্তু আকৌ এইটো চৰকাৰৰ আমলত আৰম্ভ হৈছে। কি ক'ব বাইদেউ? আজি কি হৈছে ইয়াতে? আজি কি হৈছে? এতিয়াতো 3টা বাজিল। বাহিৰ দূৰ দূৰণিৰ পৰা মানুহবিলাক আহিছে, কোনেও খাব পোৱা নাই। খোৱা বস্তু বাদ দিয়ক, ইয়াত প্লেটো নাই আৰু লগতে সকলোতকৈ ডাঙৰ বস্তু যে ভোক লাগিছে, পানী এগিলাচ খাব, পানীৰ বটলো নাই। আৰু ইয়াতে কি অনুষ্ঠান পাতিছে? এইটো কোনে পাতিছে? এইটোতো কৈ আছে BTCৰ জনসংযোগ বিভাগৰ পৰা পাতিছে আৰু CSD মানে BTCৰ CSD যিগৰাকী আছে জনসংযোগ বিভাগৰ, তেখেতক সুধিলে কয় EMA পাতিছে। এতিয়া আমি EMক ফোন কৰিলোঁ, তেখেতে ক'লে যে এইবিলাকতো আমি দায়িত্ব লোৱা নাই, কোনবিলাক দিছে কি দিছে, কিন্তু এতিয়া হেৰাছমেণ্ট হৈছে দূৰ দূৰণিৰ পৰা অহা মানুহবিলাক। আৰু আটাইতকৈ ডাঙৰ কথা হৈছে যে BTRে এই প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰিছে। हाग्रामा महिलारिया मनोज कुमार ब्रह्मखौ XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिबाननिफ्राय बोखारनायनि थाखाय नटिस दैथायहरनायखौ लानानै मनोज कुमार ब्रह्मआ खेंफोरथि होदों। XBLT वेलफेयार क'पारेटिभ ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो, बे मिथिनो हायो। XBLT वेलफेयार क'पारेटिभ ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय BLT आरो आसाम सरकार, भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव BTAD मोनसे एकर्ड खालायदों। बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो XBLT वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। कारना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ, प्लास बेनिफ्राय जोंनि XBLT वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै XBLT हिसाबै मोनसे क'पारेटिभ ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खारनाव मा खारनाव
बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै जोंनि XBLD वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनि एग्जिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्टकरन होनाय जायोदि जोंनि XBLD वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद बेवहाय बायल' दङ बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन हाबाफारिखौ मावलांगोन। एसे दासिम आङो आफादगिरि जानानै 6-7 मासल' आं रानिं जादों। बेवहाय जोंनि कअपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालामजोबनो हायाखै। बेनो आंहा बुंनांगौआ बेनो माने जोंनि गासै XBLD आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजीबी रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बियो बेआइनि आरो बिहा जोंनि XBLD वेलफेयार कमिटिजों BPF पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि। बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया। बे नटिसखौ हरनायनि सिगां नोंथांजों बेबायदि सावरायनायनि जेबो इनफरमेसनबो गैया आरो सावरायनांगौनिबो इनफरमेसन गैया। बे हथात करि जानाय दा बेबायदि दा जोंनि जानाखि XBLD वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनि एग्जिकिउटिभ बडिनि सोद्रोमा बिथांमोनजोंबो रावजोंबो बिदि इनफरमेसन गैया आरो आंजोंबो बेक्तिगत हिसाबै इनफरमेसन बिदि गैया। खारना बेखौनो आं बुजिनो हादों बिथाङा सासे बर'नि लिडार BPFनि आफादगिरि जोङो सिनायो आरो बिथांखौ जों सनमान होयो। खिन्थु बिथाङा अबे जुक्तिजों अबे खारनजों अबे सिस्टेमजों BPFनि राइटिं पेडनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बे जिनिसखौसो जोङो आसरित जों मोनदों। बेयो बिराद साननो गोनां बाथ्रा। बिथाङा हयथ' सिस्टेमखौ मोजाङै बुजिजोबनो हायाखै। बेखायनो सिस्टेमनि थाखाय बा नियम नितिखौ बुजिनो थाखाय बिथाङा जुदि माबा मोनसे सावरायनांगौ दंबा जोंजों गुवारैनो सावरायलायनो हागोन आरो बे सिस्टेमखौ जोङो बुजिलायनो हागोन आं आसा खालायो। बे आयदानि सायाव माबायदि बिथांखि लादोंमोन जिहेतु नोंथांखौ डिसचार्ज खालामनायनि खोथा नटिफिकेसननि गेजेराव मा जोंनि XBLD वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय बे एजेन्डानि सायाव मोनबो गुरुत्व जों लायाखै आरो जोंनि सासेबो एग्जिकिउटिभ बडिनि मानसिफ्रानो लायाखै। माने बियो गुरुत्वहीन माने बियो जोंनि XBLD वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनि जानाखि सिस्टेम नियम बेजों मोनसेबो गोरोबनाय नङा। दिनैनि रादाबफोरा बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम, चेनेलाव गोदान भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' आर्मि।